guys, welcome back to my Adi Creation YouTube channel. So नोंथांमोननि गेजेराव दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव मोनसे ब्लग लानानै फैदों। बे दिनैनि ब्लगा जाहैबाय जोङो आदा सासेनि हाबायाव फैदोंमोन गलाघाटआव। ओमफ्राय बे गलाघाटनि आदानि हाबाया जोबबाय दिनै। हाबा जोबनाय लोगो लोगो जों दा गलाघाटआव फैफेराखैमोन नालाय फार्स्ट टाइम। स' बिनिखायनो जों मोनसे जायगायाव बेरायनो नागिरदों, बेनो जाबाय डिमापुर। दा जों डिमापुराव थांगासिनो दङ। गलाघाट डिस्ट्रिक्टनिनो आदा सासे आरो फंबाय सानै। ओमफ्राय दा नागालेण्ड डिमापुरनि मोननैसो जायगा बेरायनो नागिरदों आदाया। जों बेवहाय बेरायसिगोन आरो मा नुयो एसे क्लिप्स देखायलांबाय थासिगोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो। अके, लेट्स स्टार्ट। जों दा थांगासिनो दं नै। Dimapur. Are you excited today? I'm very excited. Oh, it's first time we are on Dimapur today. So excited. Ada nih, yang di sini ini beरायहोगोन आदाया. जायगा देखायगोन आरो. नामखौ सोंथ'ला आङो. नामखौ खोन्थाथ'ला. सोरबा सिनायोबा सिनायदो आरो। मानोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो, कमेन्ट सेक्सनाव। स' जों थांगासिनो दं जों दा देखायबाय थानोसै ओमफ्राय डिमापुर नागालेण्ड टाउन मोनबाथाय। नै जों दा फार्स्टआवनो डिमापुराव फैनानै राजबारिमोन ना बियो? राजबारियाव हाबफैग्रोबाय। गोदोनि बर' राजाफोरनि बायखोन्दा नेरसोनफोर खाम्फा साजायना दोननायाव बर' राजानि राजबारि। माबायदि मोनदों बाबु नायनानै? नालाय दे एसे इन्टारभिउ होदो आंनि ब्लगाव। दे एसे खोन्थालाय, जिखुनु इयो मा बुस्थु लावथुरा नावना खोन्थाब्रा। बेयो साहित्य सभानि फ्लेक्सआव दङ ना, बै साइडआव लावथुरा थानाया बेनो। मा होनो बेखौ? माइबंनि खाम्फा माने खाम्फायानो सिङाव हाबगौमोन, हाबनो मोनबा सिङाव हाबनाय एलाव गैया। आइजोफोर नैबेनो बर'नि बायखोन्दा नेरसोन गोदोनि राजा रानिफ्रा जोहोलावजोफ्रा बर'नि जोहोलावजोफ्रा दानना गालांनाय मुसुखाफोर। डिमापुराव दंफैयो जों दा राजबारियाव, डिमापुरनि राजबारि। कैसा लग रहा है राजबारी आके? हाँ इधर थोड़ा नोटिस कर लो पहले। रोई सामने सामने दे रखी है क्या ब्लॉक में मशीन का वो दे तेरे अच्छी भी रिस्पांस है mana mana से बाइक ना दंफायो बाइक ना बाइला बैठा मा जायगा दे जायगा नामा बबे नामा राजबारि सिङाव हाबना नायनो लुबैदोंमोन, सिङाव हाबनो कालामारिनो कालाबन। स' आरो ओइथिं दंबावो नै दा नै जिथुआ बै राजा थाग्रा न'आव हाबैनो नागिरदों खनसे। सबसे देरसिन खाम्फाया नैबेनो खोमा लावथुर फुफ्लाय माइबंनि खाम्फाया। ओमफ्राय नै बेरायनो फैदों। पार्क बायदि बानायना दोनबाय आरो बे राजबारिनि बे माइबंनि खाम्फा पार्क बायदि साजायनानै दोनबाय आरो जमा सिगां माबायदिमोन मिथिला। नै बेबायदि सेफटि दोननांगौ, बेखौ मोजां दोनदोंना थिखो ओरै बहुद दं देखायजोबनो हाला गाइस। दा नायलांबाय थादो नोंथांमोना। नै बेयाव मोनसे फट' खेबलांगौ फैलाय बहायाखै खेबा बहायाखै ओमफ्राय मोनसे देखायबावनोसै आं लास्टलि बेखौ। बेवहायबो दं खाम्फाफ्रा माइबंनि खाम्फाफ्रा बेवहायबो दं। बायख्लाजोब्बाय बेफोर। दानिया जों थांनोसै आरो बेलेग जायगा। मा जायगा देखायबावगोन आदाया? मा जायगा? टाउनाव जों दा शपिं खालामहैनोसै थान्दा कुल ड्रिंक लोंहैनोसै। आज हम लोग नागालैंड डिमापुर आया था और मेरा एक दोस्त सिस्टर है, इसका घर में आया था, तो वो हमको एक गिफ्ट दिया है तो सुजुमा फ्रॉम जुही है। इसमें समथिंग स्पेशल वो होगा चाहिए। उसमें ओपन करेगा और बुक का नाम हम स्टेटस पे डाल देगा। सो लेट्स सी गाइस, अभी हम लोग डिमापुर से निकल रहे हैं। डिमापुर है, हाँ मणिपुर नहीं है, डिमापुर नागालैंड।